लाडू सिंह मुर्दाबाद, डॉक्टर एस के देव मुर्दाबाद, डॉक्टर एस के देव मुर्दाबाद, डॉक्टर मीर खांडी चौधरी मुर्दाबाद, मीर खांडी चौधरी मुर्दाबाद, विश्व रंजन सुमन मुर्दाबाद, बीबी मिश्रा मुर्दाबाद, बीबी मिश्रा मुर्दाबाद, लाडू सिंह को लाडू सिंह मुर्दाबाद, लाडू सिंह हटाओ, Putulin University Lalu Singh Lalu Singh गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो जासिबाय। फिन जोंखौ दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनसे गेदेरथार जेंना, बे जेंनाखौ लानानै फिन जोंखौ फिन आरो राजा लामायाव फैनानै जोंखौ होसोखांनो बाध्य खालामदों। आथिखालनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंह, जाय लाड्डु सिंहआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रांखान्थि बिथिङाव बे मुलुगसोलोंसालिनि जायखिजाया खामानि बिथिङाव जाय बिथाङा गोसो बायदि मावनाय, बेनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो होसोखावदों आरो बिथांखौ थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बोखारनांगौ होननानै जोङो गोबां खेब जोङो गुबुन गुबुन जिल्लायावबो दुलाराय बर' फरायसा आफादा जों सोमावसारनाय हाबाफारि लादों। आसाम सरकारनोबो जों बेनि सोमोन्दै जोङो गोसोखांलाय होदों आरो आसाम सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खेब बे मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसाफोरनि इयुननि मोजांनि थाखाय जों हास्थायनानै, बिथांमोननि जिउखौ रैखाथि होनो थाखाय जों हास्थायनानै गोबां खेब जों प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंह, जायखौ 2022 मायथाइयावनो CMनि भिजिलेन्स आरो एन्टि करापसना बिथांखौ दायी होननानै बिथांखौ जेलाव सोनो थाखाय एरेस्ट खालामनो थाखाय बिथांखौ मोनसे साखाफारा जादों। बै समावनो बिथाङा एन्टि सेक्रेटारि बेल लानानै बिथाङा लाजि नांथावै निलासभाबै बिथाङा दाबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बिथाङा भाइसि हिसाबै बिथाङा दाबो दङ। ओंखायनो जोङो बिथांनि हेंथायै आरोबाव थांनाय 22 आगस्ट खालाराव आसामनि गभर्नरनि दैदेननायाव मोनसे एक्सपार्ट कमिटि 7 रोंगौसाफोरखौ लानानै प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंहनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनाय, बेखौ नायबिजिरनो थाखाय बिथांमोना 22 आगस्ट खालारावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फैदोंमोन। नाथाय दुखुनांथावै बे 7 एक्सपार्ट कमिटिया लाइस्राम लाड्डु सिंहखौसो निर्दोषी होननानै बिथांमोना बेखौ फोसावदों। दा बेनि हेंथायैनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा प्रफेसर लाइस्राम लाड्डु